दिनै BTR नि लाइब्रेरि बिफाननि दैदेननायाव गरेस्वर फरायसालिमायाव फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे केरियार काउन्सेलिं प्रग्राम खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो BTR नि लाइब्रेरि बिफाननि CSD सानसुमै बर' बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेखेवनायजों लोगोसे CSD बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो दि BTR नि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय गं 10 फरायसालिमायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो CSD सानसुमै बर' बिथाङा फोरमायबावदों दि केरियार काउन्सेलिं प्रग्रामखौ फरायसाफोरनि फरायनाया जोबनाय लोगो लोगो गावबा गावनि जिउखौ माबोरै दालांनो हायो बेफोर बाथ्राखौ बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारियाव गाहाय बोसोनगिरि महरै हांख्रायनानै लाबोयो आसामनि मुंदांखा रिसार्च पार्सन आरो मटिभेशनेल बुंथिगिरि बिथां रन्जन के बरुवा बिथांखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायदों। बे हाबाफारिखौ गरेस्वर फरायसालिमायाव खुंनायनि थाखाय गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं उमेश बर' बिथाङा BTR सोरखारनिसिम गोजोननाय बावहरदों। जोंनि डिपार्टमेन्टनि लाइब्रेरि सार्भिस डिपार्टमेन्टनि बे नैथि प्रग्राम बेबादि प्रग्रामा जोंना गासिबो BTC आवनो जाजोबगोन। जोङो 10टा माने जायगा सेलेक्ट खालामनानै लाखाबाय। तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै बे जोब्बाय। बे प्रग्रामा मैयाहाय तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव जोंनिनो मानगोनां EM सार डक्टर नीलुत सरगयारिया बे प्रग्रामखौ बेखेवना होदों। बे प्रग्रामनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फरायसाफोरखौ फरायनायनि हेबिटखौ बांहोनाय आरो ग्रेजुवेट जाखांनानै बा गावनि फरायनाय लाइनखौ मारै लांनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे एवारनेस होनाय। बेखौ जोङो प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय जोङो सासे रिसर्स पार्सन लादों। बिथांनि मुङानो जाहैबाय रन्जन के बरुवा। बिथाङा सासे मटिभेशनेल स्पिकार। दा बिथाङानो गथ'फोरखौ मटिभेशनेल होनायजों लोगोसे केरियार जिबनाव मा केरियार लानो हायो बिनि सोमोन्दै बिथाङा फोरमायगोन। थ' जों लाइब्रेरि सार्भिस डिपार्टमेन्टआ बेल' नङा, जों आगोलनिफ्रायनो रायजोफोरनि कमिउनिटि हल बे टाइपनि जों न' लुना होदों। बेजों लोगोसे रेजिस्टार क्लाबफोरनो लेखा जों अनसुंथाइ होदों आरो बेबादिनो जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम जों ससाइटि लेभेलाव लाबोनाय जादों। थ' जोंनि उद्देश्यआ बेनो जाहाथे जोंनि डिपार्टमेन्टआबो एसेबाबो जों ससाइटिखौ एसेबाबो गोजौआव थिखोनो हायो खोमा होननानै जों बे उद्देश्ययै जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। मा होनो बेयो जोंना गासिबो BTR नि गासिबो डिस्ट्रिक्टआवनो जाजोबगोन। दा जोङो नैबे सेकेन्ड माबा जाबाय नेक्स्टआव जोङो चिराङाव लागोन। बिदिनो जोंनाव लिस्ट दं। दा लिस्ट मथै जोङो बेखौ खालामलांगोन। नैबे गरेस्वर ओनसोला गोबां गिदिर एरिया बेहाय दिनैसिम जिहेतु लाइब्रेरियाव मोनसेबो लाइब्रेरि जिहेतु जायाखै बिथाङा नोंथाङा सासे CSD हिसाबै मा बुङो बेयो? एक्सुवेलि जोंनि गभर्नमेन्ट नर्म्स मथे साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिया साब डिभिजन लेभेलाव जानांगौ आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिया जायो आरोखि। खिन्थु बावहाय मोनसे खालामनो हायो रुरेल लाइब्रेरि होननानै जायखौ बुङो जों बेखौ जों खालामनो हायो आरोखि। दा बिनि थाखाय जोङो एसे सानगासिनोबो दं जाहाथे गामि लेभेलावबो लाइब्रेरि जायो, लेखा सहैयो। दा लाइब्रेरि गैयाबाबो जोङो गभर्नमेन्ट लाइब्रेरि गैयाबाबो रेजिस्टार लाइब्रेरिफोरनो जों आगोलनिफ्रायनो एसे लेखानि अनसुंथाइबो हरखानाय जाबायानो। আজি আসলে লাইব্রেরি সার্ভিসেস ডিপার্টমেন্ট অফ BTC কোকরাঝার তেখেতসকলৰ উদ্যোগত ইন কোলাবৰেশ্যন উইথ গৰেশ্বৰ কলেজ কেৰিয়াৰ কাউন্সিলিং এণ্ড এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম ইয়াত আমাৰ মহাবিদ্যালয়ত আজি অনুষ্ঠিত হৈছে। ইতিমধ্যে মই আগৰ পৰাই তেওঁলোকক অলপ যোগাযোগ কৰি আছিলে আৰু সেই মৰ্মে এই অনুষ্ঠানখন মই ইয়াত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে মই আহ্বান কৰিছিলোঁ আৰু সেইমতে আমাৰ বিভিন্ন কেৰিয়াৰ কাউন্সিলিঙৰ ক্ষেত্ৰত কিতাপ পঢ়াৰ মানে উপকাৰিতা কি আছে এই সম্পৰ্কে তেখেতসকলৰ ৰিচাৰ্চ পাৰ্চনে ইয়াত ভাষণ প্ৰদান কৰি আছে। মই এইমাত্ৰ আহিলোঁ, গতিকে সেই এটা ফলপ্ৰসূ এটা প্ৰচেষ্টা বুলি মই অভিহিত কৰিব বিচাৰিছোঁ। কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আজি মানে দিনত কিতাপ পঢ়াৰ অভ্যাসটো খুবেই কমি গৈছে। সেই এৱাৰনেছটো নিশ্চয় প্ৰয়োজন হৈ আহিছে
সেইকাৰণে মই BDC চৰকাৰৰ তৰফলৈকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এই অনুষ্ঠানখন ইয়াত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে। আৰু বিশেষ মই ক'বলগীয়া নাই, ইয়াৰ মেইন হেৰিটো হ'ল কেৰিয়াৰ কাউন্সিলিং এণ্ড এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম, মানে ৰিগাৰ্ডিং বুক ৰিডিং, কিতাপ পঢ়াৰ ক্ষেত্ৰত সজাগতা অনাৰ কাৰণে ইয়াত মানে অনুষ্ঠিত কৰা হৈছে। আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ উপৰিও ফিডাৰ ইনষ্টিটিউশ্যনবিলাকৰো ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে, সেইবাবে মই সকলোলৈকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। মহাবিদ্যালয়ৰ পৰিয়ালৰ হৈ মহাবিদ্যালয়ৰ ভাৰপ্ৰাপ্ত অধ্যক্ষ হিচাপে মই সকলোলৈকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।